गाबनाय मिनिनाय दुखु दाहा दिनै जानो हागौ आंनियाव गाबोन समफोर बियो नोंनियावबो जानो हागौ बिनिखायनो दुखुनि समाव रावखौबो दामिनि आरो नायख्रोना दाथां हानायमानि खुसिखौ होनो नाजा बेसो सुबुंनि गुबै आखु रावनिबो जिउनि बुब्लिया समान नङा नों दिनै खुसि गाबोननो दुखुबो जानो हागौ बेफोर गोजोना अराय सम थाबाय थाया बेनिखायनो रावनिबो गोसो गोरबोजों जखा सुना रावखौबो सोगाबनो नाङा गाबनाय मिनिनाय दुखु दाहा बेफोर गासिबो सोरजिगिरिनि मायासो बेखायनो दुखुनि समाव नों रावखौबो दामिनि थेंक इउ लोगोफोर मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामदो